आंखौ लाखानांगोन ना मानसियानो सेस जागोन बेजिखालि मेङोबा स' लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल आरो फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजाव बरायनाय जालायबाय नोंथांमोनखौ दा दिनैनि टपिकआनो जादों फरेस्टारनियाव फरेस्टनि जायगा आरोना दा लोगोफोर नोंथांमोना BTCनि फरेस्टखौ एप्लाइ खालामनाय जानो हागौ बांसिन मानसियानो साख्रि आरोना BT फरेस्टनि साख्रि फरेस्ट ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डनि आरोना दा लोगोफोर दिनैनि टपिकआ बेनि गेजेरावनो जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामदों एडमिटखौ मोनबाय आरो जायगाखौ मिथियाखै आरोना जोंनि क'क्राझारना मिथिबाय जानांगौ गोबां मानसिफ्रानो खिन्थु दस्रा जायगाना मिथियाखै आरोना दा लोगोफोर दस्रा जायगानि थाखाय आं क'क्राझारनि जानानै आं खोन्थाहरनो सानदों दा लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव फैबाय जेब्ला फरेस्टार एप्लाइ खालामनायफ्रा दा नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाया आरोना दा जोबजासिम नायदो फार्स्ट टु लास्ट नोंसिनो खोन्थाजोबगोन आरोना आं बेखौ जायगाया बबेयाव जागोन आरो बबेसिम थांगोन दे होमबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ थाबाय था जोबजासिम नायदो आरोना दे लोगोफोर लेट्स गो डाइरेक्ट गारियाव लोगो मोनसिगोन आरोना आं फार्स्ट टु लास्ट नोंसिनो भइस डाबिं होनोसै दे लेट्स गो स' लोगोफोर नैबेनो जाहैबाय क'क्राझारनि निउ फ्लाइअभार आरोना बे निउ फ्लाइअभारनिफ्रायनो नोंथांमोननो देखायलांसै आङो जोबजासिम दे होमबा लोगोफोर आंजों थाफाबाय थादो लोगोसेयाव बै नुहुरनाय बावखुंग्रि हाजो आरोना बेसिमनो थांगोन जोङो दा बेनिफ्रायनो स्टार्टिं जागोन आरोना होमबा लोगोफोर निउ फ्लाइअभार बानाय लोगो लोगो नैबे टार्निंखौ मोनगोन आरोना बे टार्निंआव ओरै फारसेथिं क'क्राझार थांबाय ओरै लेफ्ट साइडथिंनिया बावखुंग्रि थांनाय आरोना बे सर्टकाटखौ खोन्थासै आं नोंथांमोननो ओरै गिदिंलांनांगौ जाला होमबाना सर्टकाटजों थांबा साबसिन जायो होमबा नैबे राइट साइडजों थांबानो जाबाय ओरै लेफ्ट साइडजों बिथिं आलदा मोनहैबाय बिथिं बावखुंग्रि मोनहैयो खिन्थु राइट साइडजोंबा सर्टकाट जायो आरोना राइट साइडजों हाबदो हाबनानै सिदा थांबाय थादो आरोना नोंथांमोना सिदा हाब्रु हाब्रु खालामनाङा बे प्लास्टार नुनायजों फैबाय था नैबे न'खौ नुखागोन आरोना सिदा फैबाय थाबानो बे न'खौ नुनानै ओरै बारबोथार एकदम सिदा बेबायदि प्लास्टार बारबोनानै नैबेखौ नुगोन आरोना बे स्कुल मोनसे बे स्कुलाव ओरै स्पिड ब्रेकार मोनगोन आरोना लामायाव बे स्पिड ब्रेकार मोननानै ससे बारबानो ओरै लेफ्ट साइडजों लामा दं आरोना नोंथांमोना नायबाय था र' स्कुल बारनाय लोगो लोगो ओरै फैबाय नैबे लेफ्ट साइडजों लादो सिदा थांनो नाङा आरोना प्लास्टार मोजां नुखागोन नै बारबोथारनानै नैबे मोनसे दालां मोनगोन बे दालाङा एसे गोलाव आरोना बे दालांखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बे फैयै फैनानै नै दा गिदिं गिला फैनांगौ गैया सिदाल' फैबाय था आरो नै प्लास्टारखा गासिबो साफाखा लामाया दा नोंथांमोना नै मोनथारसै बेनो जाहैबाय एरियाया बेनो फोथाराबो खाथियावनो दा लोगोफोर बेनो आरोना ओरै लेफ्ट साइडनि बे वाल होनाया बे ओरै फार्स्ट मोखाङावनो स्कुल दं आरोना बरनागुरि स्कुल हाइ स्कुल माने बे लेफ्ट साइडआवनो नै बेनो जाहैबाय बेनो लोगोफोर बेनिफ्राय स्टार्टिं पइन्ट जागोन आरोना लोगोफोर बेयावनो CS लागोन हाइट लागोन आरो डकुमेन्टस भेरिफिकेसन डकुमेन्टस नायगोन आरोना भेरिफिकेसन माने एन्ट्रिनि बेयाव नायगोन आरो लोगोफोर बेवहायनो फेस्टिभेल सिजोनावबो बावखुंग्रि फेस्टिभेल सिजोनावबो बेवहायनो रानिंखौ माराथन रानिंखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामो आरोना लोगोफोर बेनिफ्राय स्टार्ट खालामनानै ओरै ओमफ्राय ओरै लेफ्ट साइडजों क'क्राझार थांफिनबाय ओरै राइट साइडजों बावखुंग्रि थांबाय आरोना बावखुंग्रि हाजो दा लोगोफोर ओरै सिदाल थांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना रुम नांगौबा आरो नै लेफ्ट साइड ओरै राइट साइड जिखुनु न'आव थांनानै आरामसे रुम लानो हागोन आरोना नोंथांमोना सोंहैबानो जाबाय बेसेबां दाम बेफोरखौ नोंसोर रायज्लायदो डिसकास खालामदो थादो आरोना लोगोफोर जेबो टेनसन गैया बेयावनो बाजारबो जाखायो जानाय लोंनायाबो बावनो मोनगोन आरो थानायफ्राबो बे न'आवनो बिसोर एरेन्ज खालामनानै दोनखानाय दं बेयावनो सोंनानै थाहैबानो जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बिदि गिदिं गिलाखौ बाद होथ'दो दा लोगोफोर नै सिदा थ'दो आंजों लोगोसे दा आं लांगासिनो नोंसोरखौ स' लोगोफोर नै EM क्वार्टार मोनबाय फैनानै EM क्वार्टार मोनबाय आरोना बे EM क्वार्टारनिफ्राय ओरै सेरजोंनो थांनांगौ बे लामाया मेना बेजों खारहोगोना बेनो आरोना लोगोफोर नायनानै ला EM क्वार्टारखौ बारबोथारनानै नैबेयावनो आरोना बे लामाया बेजोंनो हाबलांनांगौ मेन पइन्ट खस्थ' मोनगोन जायगाया नैबेनो आरोना बे जायगायावनो एसे खस्थ' मोनगोन नोंथांमोना दा लोगोफोर हाजोसो जाहैबाय आरोना बेयो हाजोसो मानखोनांगौ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना साख्रि नांगौ जेब्ला एसे खस्थ' लादो नै हाजो साजोंसो मानखोनांगौ जाहैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना एसे नायना ला भिउफोरखौ
आन्दाज खालामखादो आरोना दानो माबायदि खस्थ' मोनगोन ओंखायनो मोजाङै प्रेक्टिस खालाम सानसेल'सै आंनि दिनैसो हगारनो मोनबाय एसे सिगाङाव खोन्थानो हागौमोन खिन्थु टाइम मोनथ'वाखैमोन आरोना आं खोन्थानो ओमफ्राय हाजोआव मानखोनांगौ दासो स्टार्टिं जाबावदों दे लोगोफोर आरो दंबावो गोजौआव मेरला खस्थ'आनो लोगोफोर थांनायावथ' बारा खस्थ' मोननाय नङा खिन्थु फैफिननायावसो बिराद जारला जागोन आरोना दावखोनाय दावख्लायनाय बेवहाय लोगोफोर नायबाय था नै हाजोआ माबायदि हाजो थिखिनियाव सफैबाय दैया दुगैलांनांगौ बाल माबायाव ओइदिनखालि दै बेयावसो गिदिर जाखागोन मानसिफ्राना दै गुदुंनि हाबा जारला जादों एसे बैनि बोहैबोनाय ना गोदै गोदै लालाबायगोन नै दै गुदुं खांख्राइ मासे दङ बियो फाग्ला सान्दुंआ नाङा बारा दावखोदों फाग्ला दावखोनायाव दा दुद्रु जाबाय दा थांनो माने बेनियावसो नै बावसो केम्पास नै जाहांबाय गलायलांसै एबार सालु औ मानसियानो सेस जागोन ओइदिनखालि मेङोबा लोदो लोदो थायोना बिराद मानसिफोर थागोन ना हाजो गुगालायनाय बेसेबां गाहाय नुवाखै नों फाग्ला नुवाखै नों आयौ हाजोसो थान्दायालाय थान्दा बरिया फाग्लासो लाबायलै एबार ना देग्लाय खस्थ' होबाय बिदिबा दावखोनालाय दावखोलाय फासोलाय नामा बेनि प्रिपेरेसन खालामनांगौआ हाजोसो गाखोबाय थानांगौ माथो ना गाबगासिनो नै हा बे जायगायाव बारा क्लियार जानाय नङा गारिफ्रा औ रिफिल जानांगौआ सिरियास नामा लांलायबाय गारिया बन्द' जाख'लायबाय नामा दुद्रुनायजों ओइ नै मोख्राया फिसानो मोख्राबो दंबावोसोलाय
एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना एसे खस्थ'आथ' मोनखासिगोन दा नै हाजोजोंसो मानखोनानै फैनांगौ जाहैबाय नालाय लोगोफोर जेबो नङा साख्रि नांगौ हिसाबै खस्थ'खौ लादो एसे दे होमबा नैबेनो लास्ट आरोना हाजोआ बेनिफ्राय एसे समान मोनलांसिगोन बेनिफ्राय खारनो हासिगोन आरोना नोंथांमोना सिदा फैयै फैनानै नैबे फोथारखौ मोनफैबाय आरोना मोनसे बे फोथारसिम नङा आरो ओरै आगदाथिं थाङोबा टाउन मोनहैबाय क'क्राझार टाउन ओरै आगसिथिं थाङोबाथाय दिप्लाय बिल मोनहैबाय आरोना जोंनि सहैनांगौसिम मोनहैबाय होमबा लोगोफोर नोंथांमोना बिदि आगसिथिं थांबानो जाबाय बे सिदा थांबाय थाबानो डाइरेक्ट मोनहैखाबाय आरोना एबार नैबेनो लोगोफोर डेस्टिनेसना नैबेनिफ्रायनो फुरा गिदिंनानै थांफिननांगौलाय आरोना नैबेनो बेयावनो लास्ट जाफैगोन बेनिफ्रायनो थांफिननांगौ आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला नै ओमफ्राय नैबेथिं दिप्लाय बिल थांबाय स' लोगोफोर बेनोसै होमबा भिडिअआ एसेनोसै गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम जोबजासिम नायनायनि थाखाय आरो लोगोसे नोंथांमोना साख्रिखौ नांगौ जेब्ला खस्थ' खालामदो बेनोसै आरोना लोगोफोर लामाया एसे खस्थ' जासिगोन दे होमबा लोगोफोर थेंक्स फर वाचिं गाइस एन्ड बेस्ट अफ लाक अल केन्डिडेट्स